दा लोगोफोर बोराय साबायदि मुलि देनाङोसलायनै गोबां मानसिफ्रा मुलि बिहरलायबाय हनै जोंना बिथां प्रकाशआ मुलि कालेक्शन खालामगासिनो दं आरो दा गोबांथार लानांगौ नै बेयावनो ओमफ्राय माखासेफोरखौहाय मुलिफोरखौहाय बैबायदि प्लास्टिकआवसो फिटिं खालामनानै दोनजोबो बियो नै दासो हानगासिनो दङ नै ओमफ्राय दा बेयाव खांबावनायसै आरो गोबांथार खांनांगौ दङ ओमफ्राय हाग्रानि गोबां खांनांगौ दङ। हेलो एवरीवन बरायबाय दिनै गोदान भिडिअआव दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोगोन बेनो जाहैबाय आङो दिनै फिसाजोखौ नोंथांमोननि गेजेराव क्लियार दिन्थिगोन आरो मानो होनना बुङोब्ला फिसाजोखौ आङो मुलि देहोगोन बेबायदिनो आंहा गोबांथार दिनै वार्डार दंलाय जन्दिस टाइफड मेलेरिया कफ जाम बेबायदिनो गोबांथार बानायनांगौ जानानै फैदोंलाय दा गोबाङानो मिथिखागौ आरो बेजों लोगोसे सोरबाफोर मिथियाखैबो जानांगौ बेबायदिनो जन्दिस टाइफड जायोब्ला नोंथांमोनानो मिथिखागौ मा रोखोम जायो थैफ्रा दै गैयै जालाङो मेगनफ्रा रोमोयो उन्दुनो ओंखारग्रा जायो आथिं आखाइ रुबायलाङो बेबायदिनो बहुत क्वालिटि जायो आरो बेबायदिनो टाइफड गुस्थि रानखाङो खुगाफ्रावबो गुस्थिफ्रावबो गाराय गारायबो जालायलाङो ओमफ्राय बेजों लोगोसे खुगा गोखा मोनग्राबो दं ओमफ्राय गोदै मोनग्राबो दं बहुत क्वालिटि आरो दा जायफोरा जाजायो बिसोरो मिथियो दा बेजों लोगोसे आङो एसे बाखालिफोरनिफ्राय गोबांथार मुलिखौ लाबोबाय ओमफ्राय माखासे हाग्रानिबो मुलि दंखायो कालेक्शन खालामजोबखाबाय आङो रेडि दा आङो दिनै फिसाजोखौहाय मुलि देहोगोन आरोखि ना फोरोंगोन आंबो फादारनिफ्रायसो सोलोंनानै लाखिखादों जोंना फादारा बेबायदिनो बाखालिनि मुलि होनाय जायोमोन दा आङो फादारनिफ्राय सोलोंनानै लाखिदों दा बेबायदिनो गोबांथार मानसियानो सोखाजानायखौ मोनबाय बेबायदिनो सोलोंनानै लाखिनायनि गेजेरजों दा आङो फिसाजोखौ देहोसिगोन नोंथांमोनहा भिडिअखौ नायफालांबानो जाबाय आरोखि ना दा लोगोफोर आङो फिसाजोखौहाय एसे मुलि देख्रुब होदों आरो ना माने फोरोंखानांगौ नालाय गोरलैनिफ्रायनो दा आं फिसाजोखौ जन्दिस टाइफड बेबायदिनो मेलेरिया कफ जाम बायदिसिनानि एसे मुलि देख्रुब होगासिनो दङ गासैबो बाखालिफोरनि बायनानै लाबोनांगौ ओमफ्राय नै बेबायदि मिस मिस देग्लिजोबनांगौ आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावहाय माखासे हाग्रानि मुलि कालेक्शन खालामनांगौ बेनिफ्राय दंबावो दा एसे उनाव लायगोन आङो हाग्रानि ओमफ्राय नैबेयावहाय दै दङ ओमफ्राय माखासे बेबायदिनो गोबांथार मुलिफोरखौहाय जावन खालामनांगौ आरोखि ओइ नानि ओमफ्राय बेखौ देख्रुबजोब्बाय नों दे मोजां दे जन्दिस टाइफड जायोब्लाथ' नोंथांमोनानो मिथिखागौ मा रोखोम जायो जन्दिस जायोब्ला बेबायदिनो खायफा उन्दुनो ओंखारग्राबो दं ओमफ्राय खायफा उन्दुनो ओंखारिबो दं बेबायदिनो थैफ्रा दै जालांजोबो ओमफ्राय बेबायदिनो ओरैबायदि मेङो आरो देहाफ्रा दुरबल जायो ओमफ्राय टाइफड जायोब्ला बेबायदिनो गुस्थिफ्रा रानखांजोबगोन खुगा गोखा मोनगोन दा बहुद रोखोमनि मोनो आरो नोंथांमोना बयबो आन्दाज मोनखाबाय जाग्राफ्रा मिथिखागौ मेगनफ्राबो गोमो जायो आरो जन्दिस जायोब्ला दा मेगनफ्राबो गोमोल' जालांखायो जन्दिस जायोब्ला खायफा मेगन गोमो जायैबो दङ दा बेबायदि हां अरावसो रुखानांगौ नै ओमफ्राय खेबसेल' गोदौ होनांगौ मानो होनना बुङोब्ला बारा गोदौ होयोब्ला रोदि थैयो दा जाबायानो नै आं नायनि बोदलाबनानैहाय वाव नै बहुद मुलि दं आरोना इयावहाय नै दा जानोसै दसेनि उनावनो जागासिनो दं आरो बियो